सफैनायालाय ओमफ्राय ओरैबायदि जाबायना लोगोफोर आबै आबौनि 27 एनिभार्सारिसो जाहाथ' मोनथियासै ओरैनो फैबाय आरो जारला नायलांसै एसे भिडिअ खालामसै आं मामिखौ लारा दंना बिमाय दं ओंखायनो बिमाय बिनानावमोन दं ओंखायनो देखायलांबाय थानि आं भिडिअ खालामसै मामिया हनै बिमाय दंखायो डेक'रेसना जागासिनो नै हेपि एनिभार्सारि केकआनो बाजेट जोंनि बाजेट आलासिफ्रा दंबावो ना सफैथ'जोबाखै जोंल' दंथ'यो दा मामि Ay, mami, ero nama. Nih, kami ambil dulu. Ini sesuatu dah, bu. Saya kau bayang. Pilung kesusahan sama mami ya. Mami, tulah udah mana? Dah hilang di mana? Dah hilang. Nah, dah hilang kan? Eh? Jadi naik apa le? Kakan sudah ya kan dah? Jangan lagi. Ini bapak tu. Bisa makan tak? Bisa di benda di tiket. Bedo. Pas ini kali. Ada. Nih. Mama pakai kesini. Pakai dong. Soalnya aku sampai beda. Aram. Mami ko hay. Udah mami udah. Sampai kayak mana? Ada. Ya, behar suti mana dah? Metrik periksa na? Oh. Metrik center, high secondary center. Parah udah na? Ini mana dia? Ruby baru Songsar ni pernah? 2 tarik. 2 tarik. Mama, kuno rukum biar Ruby bapisi kan. Am next Ruby orang mana nunggu. Ekdom. Strangers kan ni. Ayo gimana? Di sana Abwi. Oh. Karay beri mazang kan. Abi Abwoni kapala. Aku punya lihat. Mai siapa yang sampai mana? Sampai he? Foto Jalangbai se. Sampai dah sama. Medaya nih. Hai deh. Salah apa yang ngapa? Salah apa? Semua. जोंखौ नायलाय मा औ ओमफ्राय ओरैबायदि मोनथिबाय बेलुनावल' केक हायाखै जे ओंखायनो बिनि थाखायनो माने केक हायाखैना दाबो ओमफ्राय बेलुनावल' थाङो गैला नै बुरखायनांगौ नुबाय दा नै होनबालाय केक नांबाय नै नायदो फिसायाव दं मामिन थफिलाबाखैमोन ओमफ्राय नायदो बिमानि जिजों रावसो नै बस्टिका नांबाय एकदम बै बेलुनखौल' लानो नागिरो दाबो हायाखैना केक ओंखायनो एबार मामि थां नांखा केक हासिगोन नै केक हासिगोन आयौ भिडिअ'जों बयबो आं केकखौ देखायखांखाबाय दे Mami na tu nih? Mana ada? Happy anniversary! Happy anniversary, both of you. Stay always healthy and blessed.
Aku lagi tuh. Ayo sana. Duduk deh. Kau usah sama orang. Sampai duduk. Duduk sana. Duduk. Nanti dia duduk. Oh. ओमफ्राय नै जा मिउजिक होबाय थादोंमोन आं ओंखायनो आं भइस टाइपिं होनांलायबाय आरोना ओमफ्राय नै मा होनो गिफ्ट लाबोजोबदों बयबो मालाय एनिभार्सारिनि बाजैनि लोगोफोरमोन बिसोरो नै बाजै बयबो गिफ्ट लानानै फैजोबदों माबा भइस टाइपिं होबाथाय मारैबा सिरि खोनालायोलै मिउजिक होबाय थानायमोन ना ओमफ्राय एथ' गोलाव मिउजिक होनो हालाना कपिराइट फैजानो गिजानायनो ओंखायनो आं भइस टाइपिं होनांबाय ओमफ्राय जोंहाथ' जेबो लाबोआखैमोन ना ओरैनो सनमान लानोसै आरो जेबो लाबोआखैबाबो आबै आबौखौहाय एनिभार्सारिनि जाहाथे मोजाङै बारग'लाङो आबै आबौनि संसार जानाया सुख सान्थियै बयबो सनमान लाबाय आरो नै सिरियाबो नायलांबाय थादो नानियाबो लाबाय नै बयबो सनमान लाजोब्बाय बोरायाबो नै जेबो लाबोनो रोङा गारा लाबाय आरो ओमफ्राय बेयो आबै आबौमोननावनो भारा थाफैयो आरो माबा टिचार ना माबा मावो दाहां आंबो मोजाङै मिन्थिला जिखुनु माबा मोनसे मावो आरोना बेयो आबै आबौमोननाव थाफैयो बेबो गिफ्ट होबाय जोबथाबाय केक होनाया गानलांबायलै ओमफ्राय आंहा थाबाथाय हाजार जायो ओमफ्राय गैया एसे एन्जय खालामसिगोन एबार आबै आबौआ जादों बरिया जादों बोरै गिदिंदों आबै बोरै गिदिं केमेराफ्रा नायदो जादों आबौना बरियानो बाव आंना फिसाजोआ नायदों ओमफ्राय ओरैबायदि खुसि ओरैबायदि मोसाफादोंना जा इन्ट्रेस्ट मोनखायो बेहा बिदि मिउजिक बयबो ज' रंजानायबाथाय जि मोसाखायो केक जानायनि बारि नै दाना मेथाइखौ दहायनो जाखाजोब्बाय ओमफ्राय नै एबार केक जानोसैलाय गान दामगासिनोमोन ना ओंखायनो आंहा मिउट खालामना होनांबायलै होनो हायासै मिउजिकनि थाखायनो फैनो फैगोन ना जानाया माबायावसो ना काजलगाव दानस्रि हटेलावसो जाहैगोन थांनो ओंखारबाय नै 7:30 बारबाय थांबाय थानोसै जों बेयाव जाहैनानै फैनोसै हटेलाव औ सफैबाय जोंनि काजलगावआव दानस्रि हटेलाव सफैजोब्बाय माखासेफ्राबो नै जाग्रा लोंग्राफ्रा ओरै गैजोबखासै
जाग्रोनोसै ने रामा र' आयौ ओंखाम गुदुं नङा हरदो र' आं हरगोन मा आइटेमफोरा आरामसै बिसोरो बिबना सानै जाग्रोनोसै दाना जाखांनानै नै दंलागासिनो बाहायनो माबामोन जाबाय खाजैमोन मोनसे नै आब'आ जाबाय जाबाय ना बाथोन बेदरा बेदरा लाबोथ'वाखै लाबोगासिनो दाउ बेदर Bonla. Mana? Jana hala ji sabai na. Simple jan sih. Kada berapa? Gas Daun lokal. Daun lokal. Kasih orang kalau kasihnya. Dia ada. Ya biar ini ada dana. Betul-betul nabi. Saya semuanya udah. Sangat kasih. Sangat kasih. Ya, aku banyak itu. Kau dapat. Sebaik nih, sebaik. Hei thọc lẹ. Chừng này này lần. Good night anh say. Good night. Thank you Abwi deh. Sweet dream. Sah dah ini. Abu kubur. Thank you Abu. Nih. Anh má. Bye bye Hindu. Good night. Bye good night. Bye good night. Thằng Dương sẽ vui vẻ. Bóng có còn xây là cái đi này sẽ vui vẻ. Bye bye.